आं मानसना मैया बखाजाला बै थंजागो बै थगाजागो बै चिकन जागो जों आंनो बजले जे मानसन मैया आनि सिगाबुरियाव मानसना मैया आनि क'क्राझाराव मानसना मैया जों थंजागो नों बिजिबो खायदि मानसना मानो अनेक दुखनो बिजिबो खाय दंना बा सिबम खाय दंना नायदि आरना जले माने करि जोंखै 20% बर' हंगाय आं हाय दा बर' हायराव दुखनांगौ वानसौ जों बाहागो जों मुक्ति मोननाय अमाय बिरमान जों बाहागो आखिनाय जों थंजागो दं माने जाख्रेमायां दं माने जोंखै बखा सम जाला दंमायो ते 10% दंखौ बेसेंगा 70 80 90 थांखा ते 10% बर' हंगाय 10% गाय बर' तो सिजाक ककासे करिबा माने सिजु थुइ दं माहाय बसिजु थुइ दं बतोले सिगो जोंहाय जोंसाय कक गोरों कक जोंसाय लेहा गोरों बर' हंगाय भक थाइ छरे बागै किसे मासा रांनि बागै जाति बियां थों सैम दादे कमाय दं गै दं बलसिलिया आं गायसा दंथौ थके नोंखा क्वार्टार मानै मन्त्रि गै आं बसादि पराव गै बसिलिया बयबो दङ बसिलम खायनाय कांग्रेस खायनाय बिजेपि खायनाय दंसिदों बैनिबो पालाके थांलायका दहक्रि बखाय लोब लाजिया गिबि क्रिया जौ जलैया बमासा माखाखनो तैबोनो वासौलैया 10% दं बराव 20% सि साख्रि दं ताखिर महाराज संहाय जोंखौ मोथांदाखिना अ बंसके थांफिनाय थांगिया सबसे देशआव गन्दल बागे नांबा हानदि हा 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 ताव बोसोर नों प्रम थाइमति बारे हिस्ट्री नों सिया चीन एडिसी एरिया दङ 7000 वर्ग माइल बर बोसोर दं 3000 मात्र ओदन खेल देखाय दाखौ बर चीन बोसोर दं दाबो 7000 वर्ग माइल टोटल बोसोर 10000 डिफारेंट आयतन टोटल बोसोर 10000 बिसिगो 7000 चीन दखल दं ते 3000 के बन दखल बर बोसोर बर बां बर 50 लाख जों बोसोर बर बां 15 लाख 15 लाख नि जागा बोसोर बां 50 लाख बोसोर बां सेलेनाय नोंहाखो दंना मणिपुर तमां खानो छदि एकै अवस्था एकै सिस्टम